हेल' एभ्रिवान, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो। आंनि चेनेलाव लोगोफोर, नैया दायो खामानि मावगासिनो आरोना। जोंहा इथा जाब, इथाया एखदमबारे सिजोबबाय आरोना। बेयाव सिजोबनानै सिङाव सोदों आरो न' सिङाव। ओमफ्राय बेयाव न' खागोन आरोना बिथिंगाले। ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों आङो दिनैनि ब्लगखौ। नोंथांमोना नायलांबाय थादों आंखौ भिडिअखौ जोबजासिम। लोगोफोर, बिदिनोसै आरो न' थानानै बेफोरनो खामानिया। नायलांबाय थादों लोगोफोर। नै इथाया बेनो आरोना। नैबे इथाया जि बुरजा इथा, इयाव 3000 दङ आरोना। इयाव 3000 इथा दङो। दा बेखौ सोजोबनांगौ आरोना बै न' सिङाव। बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामलायनोसै। बेखौ एसे मावखांनानै ओमफ्राय इसोरो आबौमुवा, खामानि मावग्रा आबौमुवा साब्रैदों आरोना, बिसोरनो ओंखाम संगोन दायो। बेनोसै आरोना लोगोफोर। नैखिनियाव खागोन आरोना न'खौ। बेखिनि एरियायाव बक्स टाइपनि, ओमफ्राय बेयाव सेख्ला थागोन। बिथिं न' मोनसे थाबाय। ओमफ्राय बेयावबो कमप्लिट जायाखै आरोना लोगोफोर। ओमफ्राय देनां देखायसिगोन नोंथांमोनजों कमप्लिट जाजोब्बा आरोना। दानोथ' थाबैनो जाखानाय नङा कमप्लिटआ। नैया इसोरो जाबगासिनो दायो आरो दादा मुवा। 7, 7 जाबाय। बै न'आव दोनगोन आरोना जानि न'। नैयाव न' खानागिदो नोंसिनाव नैखिनियाव न' ओइयाव हेसान दागोन। ओमफ्राय नैखिनियाव न' खानागिदो आरोना। हारो गासो ओइ सिखानिया मालाय हारो गासो दै खासे सिनाय मोनदों। ओइ खासेया, नै खासेया देनजारसो दै। ओइ खासेया देन केमेरा खालामनो थादो इयो। एथ' रागा जोंलाय खामिखाय गावखौ इसोर खामबाय थानायखाय रागा जोंसोदो। इसोर खानायखौ खामबाय थादों आङो, ओमफ्राय गावखौ खामिखाय रागा जोंसोदो इयो। ओइ ओइ। नायनो नोंसा फिसालाया आंखौ नैया बेयाव खानागिदो। ओमफ्राय हाग्रा जाजोबदों बेखिनियाव आरोना। बक्स टाइपनि खागोन आरो बेयाव मोनसे रुमसे, बैयावलासे बिथिंथ' थाबाय नङा। ओमफ्राय गेजेराव सेख्ला थासिगोन, गेजेराव बेयाव सेख्ला थासिगोन, गेजेराव सेख्ला थासिगोन नैया। ओमफ्राय नै आङो नै दोङो आरोना आङो। ओमफ्राय दायो मावगासिनो आरोना, आंबो एसे मावफानो नागिरदों। नोंथांमोना नायलांफादो भिडिअखौ। दसे सबाय आं मेंसोबाय आरोना। आङो गोलोमजोब्बाय ओंखाम संनानै। दा ओंखाम संनो हानाय नङा, आखाइ साजोब्बाय लोगोफोर, आखाइ साजोब्बाय। नै बेंखना फारसेथिंलाय दा खामानि मावनो हानाय नङा, ओंखायनो दसे जबाय आं। मा गाबबाय थायोलै नोंसोरो? मा गाबलाय जाजोब्बाय। दिनै बेयाव संलिया आं लोगोफोर, बेयाव संथ'लिया। बयलार रुदोंमोन आं बेयाव। बेखौ सुनानै बेयाव संथ'लिया आरोना। ओमफ्राय इयाव बायहेरायाव संनोसै दिनै, बायहेरायावबो गेस दङ। ओमफ्राय जोंनियाथ' दा बर'फोरनिया एक्सट्रा न' नांदेरखागोन ना, हानि न' होनबासो मोजां मोनो। आं हानि न' नांदेरखागौ आरोना ओंखाम संग्राखौ। गेस एसे थाव है माबा। लोगोफोर, दिनै बे किटसेनाव संथ'लिया आं, न' सिङाव बायहेरायाव संनोसै आङो। बेखौ रेडि लाखाबाय। बायहेरायाव दोङो आरोना, गेस रेडि दोङो। ओमफ्राय आरो गासै बायहेरायाव बाहायनायफोरा दोङो आरोना। आरो साराय गंसे लानो दोङो आंनियाव। आंनि साराय गोदौनानै सुयाखैना बासनखौ लांनोसै लोगोफोर। दोनथ'नि र' लोगोफोर, लांनो हायाखै आंखौ हमना लांनो हायाखै। बिथिं नै लोगोफोर बयलार एवगासिनो आङो, दाउनि हारला, मावजि ओमफ्राय हांसोनि हारला एवनाङो। सयज' मोनबायसो आंबा, जेबो होथ'वाखै आं इयाव, दासो माबानोसै। नोंसोर मा जायो मानो मान गाबबाय थायोलै आं? नोंसोरो मान आदार होयो, मान जाबाबो गाबबाय थायो नोंसोरो। सिरि थासन। फालौ होनोसै, बानलु होनि र'। बेयाव होदो माबा खमला गोरलै, आलु होबाय आरोना। ओमफ्राय एवबाय इसोरनो, ओमफ्राय बेयाव साखिनायनि लादो एसे अनलाखौ, गोथाव मोदोमसोबायहाय इसोरनाबो। टमेट' एसे गारनानै, टमेट' एसे गारना होनोसै। नै बेयाव दोनदै थाखो लिरनो मोनाखै, लिरगोन। सोर सोर जायो लोगोफोर खिन्थाहरसै आंनो अनला बिदि। ओइ दाउफोराबो हाल्लालै, गामिफोराव भिडिअ बानायबा बिदिनो दाउ अमानि हाल्ला, हांखो दाउ अमानि। नै लोगोफोर, नोंसोरनिखौ जागोन ना जाया अन्थ्रु बिलाइ अनलाखौ? न'नि फोराननाय ना गोरान होदो, जिरा बुङो बेखौनो संबाय आरोना। एसे अनला संनो होदोंमोन आरोना, ओमफ्राय बिसोरबो खारै मैगं जानोसो गाहाम मोनो आरो, खारै गोबाब जानोसो मोजां मोनो, ओंखायनो नैयाव कला एसे होदलादो आरो, ओमफ्राय बेखौनो संबाय। अन्थुर बिलाइनि अनला गोखा गोथाव जासै आरोना। साखिनायनि र' एसे जागोन जाया लोगोफोर नोंसोरनिखौ बे माबा अन्थुर बिलाइनि अनलाखौ जानांगौ लोगोफोर, बेफोरसो मुलि होरि होनाय नङा आरोना, हासारै गोथाव जायो आरो। बे रानजाना गोथांनो जेबोरा मोदोमफ्रु खारै नांखादो। एसे साखिनायनि रं। नोंसोरो बायबोराखांबाला माबा जायोना, एदावनाय बारा जायोना, इनिखाय माला बुजि मोनबाय ओमफ्राय ए এটা तालि ना बाजिना माथो এটা तालि बाजिनो दा मोनसेल' खुङा गाबा नङाना, मोननै खुङासो खें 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 खालामनाबासो गाबलायबाय थागोन। नै लोगोफोर, आंबो जानोसै। नै दालि बाथोन, ओमफ्राय दहाय आं बयलार भाजा आङो बिदि एवना लाबाय, खुमब्रानिखौ जायाखै। ओमफ्राय आलु दोननायाव, ओमफ्राय बेयाव अनलाया दा जानोसै आं लोगोफोर। नै ओइ बेखौ इगनर खालामो आरोना, ओंखाम ओरै संबा जों बेयाव आखाइ उगारो आरोना, आखाइखौ उगारनो उगारनो खामानि थायोना जोङो, ओंखाय आइया इयाव खाना दोनदों जोंनि थाखाय। आइखौ गामसा मोजांथार आरोना आखाइ ओरै उगारनो माथानि बायदि। दायो आं बायहेरायाव जाबाय ओंखामखौ, इयावनो ओंखाम संदोंमोन नालाय बायहेरायाव दिनै ओंखाम जाखाबाय लोगोफोर। एख' लाया आरो देलायखाया आरो, दुगैखांनानै देलायखाया माने बिदिनो आरोना, एख' देलायखायाबो। जानोसै लोगोफोरनि। गोथाव जादों अनलाया।